बबा बुंदो भिडिअखौ नायलांजोबदो मा बुंदो भिडिअखौ नायलांजोब बिराद डेन्जार जागोन भिडिअआ बे सिखाव खावग्रायाबो खम डेन्जार नङालालै बियो आयाव आयाव मायाबा बुस्थुआवसो लाखोमालायोनोलै सिफि सिफिसो बुंदो ना मायाबा बुस्थुखौसो बुंदो मिथियासै आरो जोङो माने मायावबा लाखोमादो बुंथावा माथावा जायो आरो हौवासाफोरनियाव बेबायदि माने पकेट मानि माने सुर खालामबाथ' हौवासाफोरा बोरै बुंथावनो न' आयाव बिदि लेंगुवेजखौ इउज खालामथाव जाया आरो पाब्लिकनि गेजेराव हौवासाफोरा बिदि इउजलेस बाथ्रा बुङो बिराद रायजागोन माथोलै आयाव आयाव सिखावफोराबो डेन्जार आरो आयाव आयाव बहा लाग्रा ओंखारबाय आरो न' सिफियावसो बुंदो ना बुस्थुआवसो बुंदो मिथियासैलै आयाव आयाव खम मिनिथाव भिडिअ आंथ' बिराद मिनिबायलै भिडिअ होननानै फार्स्ट समाव आयाव आयाव भिडिअखौ नायलांजोबदो भिडिअखौ नायलांजोब बे भिडिअखौ नायग्रोना आदा एमजे बुलायलायनानै दोलाजोब्बाय एबाला गिथावबाथ' नायखादोंलै दोलाजोब्बाय आदा एमजे मैसो बोराय बुख्राख्राया बियो माने माबादो आरो बियो बुदर बुख्राख्रां माने मैसो गंदो साउन्ड नामायदो आरो बियो मैसो गंदो ओरैबायदि होंगो जाना थादोलै बियो एदावना लाखानाङा दाय मोनबाथाय बियो ओरैबायदि सावख्रांगोन ना सावबाथाय सेस जाखागोन आरो ओरैबायदि सावखागोन बियो सावख्रांनानै माने थै ओंखारलायजासे थै गजासे माने ओरैबायदि सावख्रांखागोन ना बियो मानसिफोरजों बिराद जावजादोंना थ' बियो ओरैबायदि होंगो जाना दङ आरो बियो मैसो बोराय आदा एनिथिं एमजेआ थ' बियो बिराद होंगो जाना दङ आरो सोरखौबा दाय मोनबा बियो गंदो मैखौ गंदो ओरैबायदि सावखागोन आरो सावबाथाय थैया ओरैबायदि लिलु लाला गगोन ना आयाव एदावना लानांलादै आदा एनिथिं बोराय माने मैसो बोराय एनिथिं एमजे बोराय आदाखौ एदावना लानाङा दै बिराद होंगो जाना दङ बियो दै बे मैदेरनिबो भिडिअखौ नायदो मैदेरनि भिडिअखौ नायनानै ला नोंसोरो नोंसोर हाबा जायाखैलै सुवा जागोन मैदेरवारि हाबा जायाबासिनो बेबायदि खालामनो मोना बेबायदि खुदुमनो मोना नोंसोर सुवा नांगोन दै सुवा नांगोन माने बे मैदेरवारिखौ मा बुंनो आरो हाबा जायाबासिनो बियो माने गावनि बयफ्रेन्डखौ लोगो हमनो थांदो आरो बियो मायाबा खालामहैदो आरो माने 10 दिन 11 दिन माने गावनि बयफ्रेन्डजों उन्दुहैदो आरो बियो हाबा जायाबासिनो सुवा खालामबायलै बियो मैदेरवारिया जाम्बि थां माथां आरो खुदुमनाय भिडिअ होबावदोसो आरो गावनि बयफ्रेन्डखौलायनो खुदुमनो होदो आयाव खुदुमा होमबाबो खुदुमथाबनो होदो आरो आयाव बिदि जानाङालैथाय अरख्लाबजोबना हो चान्स मोननायावनो अरख्लाबजोबखा खावलाबफोरखौ अरख्लाबजोबनानै माने आपेल फिथाइफोरखौ अरख्लाबजोबना हो साल्ला माहानि डेन्जारलै